कार्बि आंलं जिल्लानि आजिरा मोननाय जिल्ला गेलेमु बिबानगिरि रबीन्द्र चन्द्र ब्रह्मआ रुंसारि जालांबाय। कार्बि आंलं जिल्लानि देन्थागातनि थागिरि एबा कार्बि आंलं जिल्लानि आजिरा मोनगिरि गेलेमु बिबानगिरि रबीन्द्र चन्द्र ब्रह्मआ मैया मंगलबार खालि केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला देन्थागात मडेल इंराजि एलपि फरायसालिनि फोरोंगिरि महरै साख्रि मावनायनि उनाव आसाम सरकारनि सिङाव गेलेमु बिफाननि फिजिकेल ट्रेनार महरै खामानि मावो। बेनि उनाव हाफ्लंआव SDSOनि बिबान रुजुनदोंमोन। बे बिबाननिफ्राय प्रमोशन मोननानै फिन कार्बि आंलं जिल्लायाव जिल्ला गेलेमु बिबानगिरि महरै साख्रि मावनानै बिथाङा आजिरा लायो। साख्रिनिफ्राय आजिरा मोननायनि उनाव बिथाङा गावनि 7 बिघा हायाव खरथाम फुख्रि जावनानै ना फिसिनाय, अमा फिसिनाय आरो खुसिया फिसिनायनि राहा खालामदोंमोन। बेनि अनगायैबो बे फुख्रियावनो सुइमिं पुल बेखेवनायजों लोगोसे ना फुवान दिहुनग्रा मिरु बेखेवनायनिबो साननाय हनाय खालामदोंमोन। गोलाव सम केन्सार बेरामाव नाख्रेबजानानै बिथाङा गावनि न'आवनो 75 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। थैनाय समाव बिथाङा बिसि अनु बर', सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजोखौ बे संसाराव अरायनि थाखाय एंगारलाङो। बिथांनि थैनायाव देन्थागात आरो लांहिन ओनसोल नाङैनो दुखुनि सायखं साग्लोबो। कार्बि आंलं जिल्लानि आजिरा मोननाय जिल्ला गेलेमु बिबानगिरि रबीन्द्र चन्द्र ब्रह्मआ रुंसारि जालांबाय। कार्बि आंलं जिल्लानि देन्थागातनि थागिरि एबा कार्बि आंलं जिल्लानि आजिरा मोनगिरि गेलेमु बिबानगिरि रबीन्द्र चन्द्र ब्रह्मआ मैया मंगलबार खालि केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला देन्थागात मडेल इंराजि एलपि फरायसालिनि फोरोंगिरि महरै साख्रि मावनायनि उनाव आसाम सरकारनि सिङाव गेलेमु बिफाननि फिजिकेल ट्रेनार महरै खामानि मावो। बेनि उनाव हाफ्लंआव SDSOनि बिबान रुजुनदोंमोन। बे बिबाननिफ्राय प्रमोशन मोननानै फिन कार्बि आंलं जिल्लायाव जिल्ला गेलेमु बिबानगिरि महरै साख्रि मावनानै बिथाङा आजिरा लायो। साख्रिनिफ्राय आजिरा मोननायनि उनाव बिथाङा गावनि 7 बिघा हायाव खरथाम फुख्रि जावनानै ना फिसिनाय, अमा फिसिनाय आरो खुसिया फिसिनायनि राहा खालामदोंमोन। बेनि अनगायैबो बे फुख्रियावनो सुइमिं पुल बेखेवनायजों लोगोसे ना फुवान दिहुनग्रा मिरु बेखेवनायनिबो साननाय हनाय खालामदोंमोन। गोलाव सम केन्सार बेरामाव नाख्रेबजानानै बिथाङा गावनि न'आवनो 75 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। थैनाय समाव बिथाङा बिसि अनु बर', सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजोखौ बे संसाराव अरायनि थाखाय एंगारलाङो। बिथांनि थैनायाव देन्थागात आरो लांहिन ओनसोल नाङैनो दुखुनि सायखं साग्लोबो।